गोबां रायजोफ्रा दिनै लोब लोब इउपिपिएलआव फैदों मा फोरमायगोन बे समाव नंगौ दिनैहाय इउपिपिएल दोलनि आफादगिरि लोगोसे बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' दैदेननाय जि सरकार बे सरकारनि नेतृत्वआव बा पार्टीनि नेतृत्वआव दिनै बेवहाय धोनस्रि समस्तिनि सिङाव थानाय नैबे खमाबारि बिसिडिसिआव मोनसे जयनिं हाबाफारि लोगोसे मास गेदारिं मोनसे माने हाबाफारि लादोंमोन आरो बे हाबाफारियाव ओनसोलनि गोबां रायजो राजा स्पेशली बेयाव बिपिएफ इउडिएफ आरो माने गुबुन दलनि हान्जानि दैदेनगिरिफोरा जायफ्रा सिगाङाव बिरोधि खालामदोंमोन बिथांमोना दिनै इउपिपिएल दलनि बा इउपिपिएल सरकारनि जि नेतृत्व जेसेबांखिनि माने खामानिफोर जादों बे खामानिखौ बिथांमोना मोजां मोनदों आरो थांनाय इलेक्शन समाव जेरैबायदि प्रतिश्रुति होदोंमोन जे रायजोनि खामानि मावगोन होननानै थांनाय नैबे 3 बोसोराव इउपिपिएल सरकारा बा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा बेखिनिखौ रायजोनो मावना होनायनि थाखाय आरो बिथांमोना गाव गावनो गोसो जानानै गाव गावनो ओंखारबोनानै दिनैहाय फ्राय 2000निबो बारा माने बिपिएफनि इउडिएफनि बा कंग्रेसनि माने दैदेनग्रा आरजेडिनि दैदेनगिरि मावथि बिथांमोना दिनै जोंनि दलाव जगदान जाफैदों आरो बे खोब गोजोनथावना बाथ्रा मानो होनना बुङोबा थांनाय बाराव आं बेयावहाय इउपिपिएलनि सासे बिजाथि हिसाबै फ्राय 2000 भटआव आङो जेननो गोनां जादोंमोन नाथाय अब्लाबो जिहेतु जों मिथिनाय बायदि राजनितिया मोनसे समाज सिबिनाय होननानै जोङो मिथिगौ ओंखायनो आङो जेनेब्लाबो बेवहाय सरकारनि जानानै जेसेबांखिनि आसनिफोर फैदों बा जिफोर अनसुंथाइफोर हरो आइबिएसफोर हरो बेफोरखौ जोङो रायजो राजानो मावफुंना होदों रायजो राजानो जोङो बेयाव लामा खोना होदों दालां खोना होदों मडेल कलेज बेयाव मोनसे जाबाय आरो गोबांथार बेवहाय बिसिडिसि माने अफिसफोरबो जादों लोगोसे फायखानाफोर लुना होबाय आरो माने रेशन कार्ड रानना होबाय अरुणोदय होबाय आरो माने अनसाय बिथांखि होदों गियान सोरां बिथांखि होदों दा बेफोर मोननायनि उनाव रायजो राजाफ्रा माने इउपिपिएल दलखौ बिराद मोजां मोनदों आरो बेखिनिखौ मावना होनायनि थाखाय बा मावनो थाखाय खाबु होनायनि थाखाय इउपिपिएल सरकारखौ आङो बा प्रमद बर' सरकारखौ आङो रोजा रोजा आङो साबायखर होदों रायजो राजानो जानानै एमपि इलेक्शन सफैगासिनो दङ बै समाव नोंथाङा माने धोनस्रि समस्तिनिफ्राय बुरजा माने भट होगोन होननानै बेबायदि थांखि लादों नामा फैबाय थानाय जि एमपि इलेक्शन बेवहाय जोंहा गोजौनिफ्राय जायखौबो जाया माने केन्डिडेट हरा माने जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया थेवबो जोङो इउपिपिएल हिसाबै बेयाव जिहेतु जोङो बिजेपिजों जोङो एलायन्सआव थानाय हिसाबै केन्डिडेटआ जिखियानो जाया थेवबो बेवहाय सबसे बांसिन जोंनि धोनस्रि समस्तिनिफ्राय भट होगोन होननानै जोङो माने जेसेबांखिनि जोंनि दलनि बे ब्लक कमिटिनिफ्राय आफादगिरि नेहाथारि बा वमेन सेल इउथ सेल गासिबो लोगो नांनानै टिएलसिसि बेयाव थाफागोन गासिबो लोगो नांनानै जों सबसे बांसिन भट होनो हागोन होननानै जोङो मोनसे रायजो राजानायाव जोङो बिसास दङ फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनाव धोनस्रि समस्तिखौ नोंथाङा फिन माने उद्धार खालामनो हागोन होननानै बिदि मिजिं खालामदों फैबाय थानाय जि बिटिसि 2025 मायथाइयाव जि जानो गोनां जि बिसायख'थि बेवहाय माने जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय जिहेतु जों जेरैबायदि खामानि मावदों आरो रायजो राजाफ्रा दिनैहाय गाव गावनो ओंखारबोनायखौ नायोब्ला बेयाव 100 माने जौखोन्दो बे देरहागोना बे खाथां जानानै दं आरो